आच्छा बे फाग्लाफ्रा माथो दाबो फैदाब्रा, जौबो लायबावनांगौसो। बेदराबो नायगोन एफा एसेल' सोरनो थोफ्लानोलै। माथो फाग्लासोन खामानि मावनाय जाखो बिसिना नोलोस्रोन। होद, बिसोरनो होलालै, मोनब्ला जाजोबनांगौ। बक्सबो गैया, बेटारिबो गैया, माजों रंजानांगौ? दा मोसानोसो मोननांसिगौमोन। बिसोरजों खामानि जालालै, जेब्लायबो बिदिनोसै बिसिनि खामानिया। बे मोसौफोरजों मा जानोब्रा, सारायानो बारा लाबोनायखायसो। बे दैगाबो गोमा, दानो बाराबा जौख्रुबगारगोन आङो। आंबो मावनो बाबायलै। बक्सा नायदो बक्सा, बे दो नङाबा जायाब्रा, दो थाबानदेन जाबावगौमोन। बेटारिया सफैबानो जाबायलै, फिसा फिसाबाबो दामजासिगोन। केसेटबो गैबावासो। होद, आं बायोलै बेबायदिजों पिकनिक जानो। फाग्ला गोजासो मानसिफ्रानो। बे बेदरा थोखायाब्रा। थो दा थो, बेखौनो जागोन। गोलैनो बे दरफा दरफा। ओइ, नोंसोर पिकनिक जाग्रा मानसि नङालै, मिथिबाय? फैसाखौ जों होआखै नामा? जोंल' बेबायदि खामानि मावनांगौलै। ए टेपबो लायनो थिनो आरो मोननै मोनथाम खामानिबो थिनो सोर नङा होमबा? थिनदों? देगा जों लाबोखाबाय, बेटारिबो गैया, बक्सबो गैया, बेजों जों मा खालामनांगौ? गावबा गाव दायथ' गावबा गाव मावलै। मालाय जाय फैयो। दायथ' जोंनिल' नामा? जोंल' जागोनलै। ओइ, नोङो बेखौ गोख्रै एवनानै फोमोननानै दोन, दै एसे होबावनानै। जों जौ लायग्रोनो, मिथिबाय? दे नायगोन आं। होद जोंहा होमबा। मोजाङै फोमोननानै दोन नोङो। रावबो गैयावनो जाखुना थानांगौलै। लाफा सायख' दाउआ नंखाय नङा, बैसागु बोथोरा फैमाल थाङा। नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो बोहैलायगोन। नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो बोहैलायगोन। सान अखाफोरखौ साखि दोनगोन सना, नोंखौनो जुलि लागोन। ए सालाफ्रा फैगौलै। सान अखाफोरखौ साखि दोनगोन सना, नोंखौनो जुलि लागोन। हारामजादाया साखि नायनानैसो फोजोब्बाय नामाब्रा? नाय नाय सोर जादों? नङाबा मानोथो एसेल' जाखो बेलाय? जायाखैबा माथो बिसोरल' जाखो? गोदाव सोराव मानसिफ्रा बेलाय। मोजां मोनामसु नोंसोरो। बेनाबाथाय हुदायानो मोजां नंखायालै, बेखौ एवहैनायानो गाज्रि जाखादों। जौ लायनाया एथ' गोबाव जायो, बिखुनजो नालेबजों एसे खुदुम हरजायाखैथ'। मिन्थिखाया नोंहा गोजानखौ। हनै मालाय फावदार मोनासो आखाइ खल'थारबाय। ए मालाय जाखावबाय हरै। ह फाग्लाफ्रा माथो खाथियावनो संदों। ए नङाबा होद, सैमाफोरजों मा जानोब्रा, हनै सिख्लाफोरनि सेराव संगासिनो दं। आंहा बिदिबाथाय जाथ्रा देन्स होनायाव लाजिनायानो। सिख्लाफ्रासो रंजालायलायबाय, बुरबुफ्रा मा खालायखो बिसोरो? आखाइ खबनानै मोसालायबाय हनै। जोंना बक्स लायनाया मा जाखो जेनेबा? लै हनै सालाफ्रा दासो। आच्छा मानो फैग्रा बे बक्स गंसेखौ लाबोफायानो हाया नोंसोरो? ओइ जों साथामल' मानसिजों बेसेबां मावनांगौलै? आच्छा बे सिख्लाफोरनि सेराव जानांगौ जाहैबाय नोंस्रा, ओरैनोबा सिख्लाफ्रा जौ फेबाथाय गाबलाबायो। अ दासो मोनखांनायखाय फैदों नङा होमबा नोंसोरो? ओइ हामबायसै, जिरायदो। होद, जौआ दंना गैलाब्रा? दङ, गैयाबा माथो। सोर नांगौ हायनानै लागोनलै। संसारनि मानसिया सैया सैया हाबाब। ओइ लोंनो हायाबाबो गारनो मोनालै। होलै मा हाया बेलाय, लोंजोबनांगौ। माथो गावसोरल' लुना लाबाय थाखोब्रा? लाबो द्रामा आंनो। मावनाय दांनायावबा गैया। सैया सैया हाबाब, मुलुगनि मानसिया अना अना, होमब्लाबो सानैजों जुलि लागोन, होमब्लाबो सानैजों संसार जागोन। नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो बोहैलायगोन। नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो बोहैलायगोन। ओइ फावदुर, फैथार मेजेम। फावदुर ओइ रैमालि ओरै फैदोलै मालाय जाजोबथारबाय लोगो लाफैदो। ओइ आगै फावदुर नोंबो फैथारदोलै बेंगा बयसजोंनो मोसाथारसै। मा आलदा जुदा बेलाय सेंग्रा सिख्ला जेबो नङा बियो नोंसोरबो मानसि जोंबो मानसि। फैदो फै। खाथियाव नै टेप लाखाथारबाय फैदो। देहाय फाग्लि नोंहाबो मोसाद'। हे फाग्लि खल'देहाय मानो जेननांगौ बिसोरजोंलाय। र' र' फाग्लिफोर र'। माबार फैथारदोलै। ओरै फैदोलै मा सेंग्रा सिख्ला आलदा लाबोलाय जोंजों फै। नैहाय लोगो हनै आजोलाफ्रा लिंहरगासिनो दंथारो मोसाहैनोसैथ' एसे बिसोरजों आंना बादलाबोदों हौ सिगाङाव मोसादों। लागाव लागाव। फैदोलै माबार नै हगारखाबायबो लागावबाय। संसारनि मानसिया सैया सैया हाबा। ओइ बुस्थु बेखौ बन्द खालाम। नैबे बेंगा बयसजोंसो थैया गोसारो सेंग्रा सिख्लाना। लाबो लाबो। सानैजों जुलि एबारसो जासिगोन हद एबारसो सेंग्रा सिख्लानि थैया गोदौसिगोन। लागाव ब्लाड प्रेसार। होख्लायदो। जामारबाय प्रेसारा अरिजिनेल प्रेसारा बेनो। हाब हाब फुरा फिउसथार जजोब्बाय। आइ आइ ओइ दानालाय आंनि बाहागसै। थांनो हाबावगौ नोंसोरो दानिया आंजों दोनलांजायाबा लामायाथ' हाग्रा बारिखा। नै जोंना पावार टिलार दंखायो जोंना बेजों थाङाबा माथोआव नोंसोरलाय फैद'। ओइ खिन्थु गारनो मोना दे हासिनबो मोना दे। थ' माबार गाखोद'। ओइ जारौमोन बिसोरखौ थिखां हरग्रोदो हनै उसुबिदा नुथारबाय। ओइ जारौमोन बिसोरखौ थिखांनानै हरदो। माबार थिखां हरदो जारौमोन थेलायाव उसुबिदा नुथारबाय दे गावसोर मोनाबा हले आं हारसिं गियोलै। एथ' गिलिर जायो। आयौ आयौ बोरै नालाबायखोलै आदा। आदै फाग्लाया आदै आदै होसो फाग्लाखौ होसो बे जोंखौ खोलैदों होसो। होसो फाग्लाखौ होसो लोगोफोर होसोथार बेखौ दिनै बाथोन देनांगौ बेखौ होसोथार लोगो। वा दिनै अमा थाग्रानो। ओइ र' फाग्ला गाग्रा बुस्थु बोरो बिलाय बोरो फाग्लाया मोख्राया हौ बिफां समाव लोगोफोर मोख्रायाव नै मोख्राया। ओइ सैमा फिसा सैमा फिसा ना मोसौ फिसा आंखौ मानो थेला थेला। आं सैमा मोसौनि फिसा नङालै आं मावजिसो फिसा। गुरमेव गुरमेव मेव गुरमेव गुरमेव। मोख्रा बादि बाय गाखोना थाबाय थादों ना। ओइ साला सैमा ओंखारबा ओंखार नोङो ओंखारबा दानो नोंखौ दख'ना जोमनानै लागोन आङो। ओंखारनाय ओंखाम गोदोसो नोङो बाराबा दा नोंजों फुंसै नै आं बाराखौबा नै नै बाराबा आंना लौथिंसो थांसै बाराखौबा। नै ओंखारबावगोना मावजि बुन्दाया। ओंखाराथ' जों थाबाय थागोन बायदो नोंखौ नेबाय थागोन जोङो गाबोन फुंसिमबाबो नेगोनलै। ओइ लोगोफोर बाहायनो जिरायथ'दो दे नों ओंखाराथ' नै जों बाहायनो उन्दुना थानोसै नेखागोन नोंखौ गाबोनसिमबाबो गखाया हगारखाथारा नोंखौ गखाया नोङो ओंखार होमबा फाफि सैमा फिसा। नोंसोर एसे नायबाय थादो लोगोफोर आं उन्दुनोसो ओंखारबाय आं एसे थेन्थ'थ'नोसै दे। मेगनानो जाला जौ फेनानैनो। माथो आरिफ्रा उन्दुलांजोब्बायलै बे समावनो ओंखारखुमायाबा जानाय नंलां। ओरै। मा जाहैखो बे सैमाया? सिख्लाफोरखौ एखेबारे थेलायाव थिखोना लांनो मोननायखाय गावखौनो गाव एक्टर सानना लायबाय नामा बेलाय? हैद बेयो अगियानखालै साला। अगियानखायनो साला हिनजाव मोननो रोङाखै बियो। बेखौ जेबो गियान गैला नामा बेहा? घटनाया बेलेग जानाय नङाथ'। गावनो मानसि जागोन, गावनि आखला गाज्रिबा। थौ नागिरनानै लायगोन जेरैब्लाबो। अ थ'। बेलाय बेनोना मानसि मोजांनि बेब'हारा बेनो जाबाय। बे मोना गुना थेलाखौ बाव गालांनाय मानि बिसोर बबेबा हाग्रायाव गैयाथ'। खायदायानो जुदाथारलै बेना, बोरायलायलांबाय दा साबा दा साला दाबो सोलायाखै। थ' जा माल माथा लायनांगौ। बेब'हारा गावनानो जुदि गाज्रिब्ला गावनो खस्थ' मोनगोन, मिथिबाय? नंगौ साला नोंथारगौ। दिनै नङा गाबोन नङा बियो माबा मोनसे जाखाथारगोन। थौ जोंहा माल माथाखौ बोथ्रोदखानांगौ। बेलायथ' जाखागोन। थ' मोनागोनसो। मोनखाबाय बिनि बिखुङा गाबोन ओरै गन्थं मोखां गासिबो स्लिम जाखाजोबसिगोन। साला लागारा मोनखागोन बे।